কি আছে বর্তমান? हेलौ लोगोफोर, आंनि दादु सरगियारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय जानाय लोंनायनि जागोन आरो एसे नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो जोबजासिम। जोंहा नै फंबायनि दखान, माने जावलिया फास्ट फुड, बेयाव माने चिकेन पकरा मोननाय जागोन आरो भेरि फेन्टास्टि, भेरि टेस्टि, आरो मम' मोननाय जागोन, आरो लोगोसे मा मा मोननाय जागोन बेयाव देलाय बुंलाय। पास्ता सानडिस। पास्ता सानडिस आरो ब्रेड अमलेट। आदसा, ओमफ्राय चावमिनफोर मोनगोन आरो ना? आदसा, साया साहा कफिफोर मोनलाबायगोन, कफि नङाबाबो साहा मोनगोन आरो ना? आदसा, बेयाव माने जोंनि मेदाघाट नै मेडिकेल मोखाङाव जावलिया फास्ट फुड, बेयाव माने बिराद गोथाव गोथाव जिनिस मोनजागोन। इखौ मा होनो इखौ? सिजबान। आदसा, भेरि टेस्टि। बेबो जोंहानिनो फंबाय, गासिखौबो मोनजाजोबगोन। इयाव नांनाय बायसा मुवा मोनजागोन, माने जिराद मुवा जिरादफोर मा होनो बायदिसिना गोथाव गोथाव जिनिस मोनजागोन आरो इयाव। अर्डारबो जागोन। अर्डारबो जागोन ना? आदसा, इखौ मा होनो? चिकेन पकरा नायो। खैथाका खैथायाव खैथा इयो बेसेयाव थरसेयाव? आदसा, एसे डिसकाउन्ट मोनगोन आरो बुरजा लायोबा। आदसा, दे, दिनैनिफ्राय स्टार्टिं मा होनदों? मिनु। जागानिनो बाथौ फुजा, माने जोङो बिफा फिसाला मम' जानो फैदों आरो ना। दखानि मम'টো আনিবাচোন সোনকালে। মাৰো শেষ। জালে। टेस्टि जादों मा? बाबानि ब्लगखौ नों इदिट खालामबाय थादों नामा? सोर इदिट खालामो बाबाया न'? जों मम'खौ भागु मोनासै, बेनिखायनो जों दा चिकेन पकरा जाग्रोबाय आरो बेनि उनाव जों चावमिन जानोसै। मम' ভাগত নাপালোঁ, এতিয়া বৰ্তমান চিকেন পকৰা খাইছোঁ। বিফা फिसाला বা खदानो बारसावलायदो, खदानो बारसावलायदो। ओइ चावमिन जल्दी। ओइ बार अर उथिगोनलै, ओइ अर उथिगोनलै एबार, ओइ आगान उथिगोन ना? अर उथिगोन एबार, उथिगोन ना? फ्रायनि स्टाइल बिदिनो जाखायो, बिदिनो फ्राय खालामजोबो। इमान गिदिर गिदिर आं जामारज मम' नायजो जागोन आं। हा के मम' नायबोलै। ओइ बनायसै एबार। खननैयाव जोबगोन दसन। चावमिना बाराद्राय माबादो, मा होनो, बयल जादो। बोरै जादों? चावमिना टेस्टि जादो, नाथाय एसे बाराद्राय बयल जादो आरो। बाथौगुरि। बाथौरि सोर दोङो दिनै? ओइ हा ओइ मा? सिजबान दं बेयाव र'। ओइ ओइ मम' गैला। ओइ माबा जाम। अर फोजों, अर फोजों। मंगला जाबाय दे, मंगला जाबाय। ओइ पकरा। मंगला जाबाय। चिकेन पकरा लाबो। खै थाखायाव बेसे? लाबो। हरनि बेदर एसे आग्लायनाय गुदुं खालामबाय, अमा बेदर नै, आरो हरनि दालि आग्लायनाय, दालि जहल इखो फुदुंदो, आरो इखि दङ बुद एवनाय, आलु बाथोन। जालायनोसै राहायावनो मोखां नायलाय नायलाय ना गासिबो नोंबो साहा मोखां नायलाय नायलाय। दालि बासिया गोथाव जायोलै। खासे उल्था उल्थि जाजोब्बाय ओंखामफोरा आलाय सिलायनो। जाखांथ'लायबाय लोगोफोर, फुंनि जाखांथ'लायबाय। लोगोफोर नै जोंनि जायगानि बाथौ फुजा बेयाव एसे निरामिस ओंखाम जाना फैनि। जोंहा दा मोनायाव मा प्रग्राम दं? इयाव सिंगार फैगोन ना? आदसा लोगो मोजाङै जानोसै आरो ना बाथौ फुजानि निरामिस निरामिसबाबो गोथाव जायो। बिदि माबाफोरनिया फुजाफोरनि निरामिस ओंखामफोरा गोथाव जायोलै। मस्ला मस्लि थायोना। बेखिनियाव राखोमोन खनसे। आफा बोराइ बाथौनि जादो, गोथाव जादों। दा नोंसोर सान्दुंखौसो जबाय दे दे जा दे दे अ बाथौ फुजानि दे मेदाखाट बाथौ फुजा लोगोफोर नै जों ओंखाम जाना फैबाय। दा एसे खेराइ मोसानायखौ नायनोसै ना मोनसे। मानगोनां मेदाखाट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव हानजा नोंथांमोन नोंथांमोना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय।